खुलुमबाय लोगोफोर, आंनि चम्पा ब्लगआव फिन खेबसे गासैखौबो बरायफिननाय थाबावबाय। लोगोफोर, दिनै आङो मोनसे इन्टारेस्टिं टपिक लानानै फैबावदों। नोंसोरनि रिक्वेस्ट बायदिनो आं भिडिअखौ लाबोदों लोगोफोर। दिनै गोबां बिमाफ्रानो जायफ्रानाखि गोरबोगथि एबा प्रेगनेन्ट मादार, बिसोरनि थाखाय आं लाबोदों लोगोफोर। नोंसोरो बे भिडिअखौ जोबजासे नाय आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला, गोदान नायदोंब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर, सापर्ट खालामदो। दिनैनि टपिकआनो जाहैबाय लोगोफोर, जोङो गोरबोआव थानाय गथ'खौ जोङो हौवा एबा हिन्जावसा होननानै जोङो माबोरै मोनथियो। दिनै आं बिनि बारैयावहाय रायलायगोन। दिनैहाय गोबां बिमाफ्रानो हामनायनि सिगांनो मोनथिनो लुबैयो। बेफोरनि थाखाय आं रायलायगोन लोगोफोर। दा नोंसोरो प्रेगनेन्ट टाइमावहाय गोबां सिमां नुयो, हौवा जाब्ला हामगौ, हिन्जाव जाब्ला हामगौ। बेखौनो आं दिनैहाय लाबोदों लोगोफोर। दिनै नोंनि उदैयावहाय हौवासा दंना हिन्जावसा दं, आंनि भिडिअखौ नायनानै नोंसोरो हमनानै लानो हागोन। दिनैहाय हिन्जावसा गथ'निफ्राय आं बुंसै। दिनै नोंनि गोरबोआव जुदि हिन्जावसा गथ' थादोंब्ला नोङो ओरैबायदि जागोन लोगोफोर, फार्स्ट प्रेगनेन्सि थाबजेननायनिफ्रायनो नोङो बिराद गोबानो ओंखारगोन। खर' सागोन, खर' गिदिंगोन, बेफोरबायदिनो ओंखाम जानो हानाय नङा, मोनामनाय मोनगोन, बेफोरबायदि जायो लोगोफोर। नाजिया, भमिटिं जाबाय थायो लोगोफोर। आरो बेजों लोगोसे दिनैहाय मुड सुइं जायो। दिनैहाय माखौबा नायनो हानाय नङा। ओमफ्राय नोंनि स्किनफ्रा अइलि जागोन, आखाइनि स्किनफ्रा अइलि जागोन, खानायफ्रा डाल जागोन, मोजां बारा स्र' जानाय नङा। आरो नोंनि मोखांनि स्किनफ्रा मोजां जानाय नङा लोगोफोर, जेरैनाखि नोंनि सिगांनि बायदि मोजां बेफोरबायदि जानाय नङा नोङो हिन्जावसा गथ' नोंनि गोरबोआव दङब्ला। आरो बे मोखांफ्रा दिनैहाय बाटारफ्लाइ शेप एबा माबा नानेखाफोर ओंखारनो हागौ लोगोफोर। नोंनि ओरैबायदि बुंनाय दं, माने माब्लाबा समाव बे नोंनि मोखांनि महर, मोजां महरखौहाय नोंनि फिसाया लायो। बिनि थाखायनो माने बेफोरबायदि जायो मोखांफ्रा। ओमफ्राय नोङो जेब्लायबो गोदैखौ मोजां मोनगोन। गोदै बुस्थु जेरै मिस्थि, जुलाफि, गोदै बुस्थु, जिखुनु गोदै बुस्थुखौनो नोङो जानो मोजां मोनगोन। ओमफ्राय बिदिनो हार्ट बिटफ्रा जेब्ला समावहाय आल्ट्रासन'ग्राफि खालामो एबा स्टेथेस्कपजों डक्टरफ्रा नायो, होमब्ला समावहाय हार्ट बिटफ्रा बिराद बारा जागोन आरो। माने गथ'नि बे जेनाखि हार्ट बिट मावो बियो फास्ट जागोन। हौवासा गथ'फोरनिफ्राय बेयो फास्टसिन जासिगोन आरो। ओमफ्रायहाय बिदिनो माने नोङो जेब्लायबो सिमां नुनो हागौ आरो बिमाफ्रा। जेरै आंबो सिमां नुदोंमोन लोगोफोर। दिनैहाय फिसा हिन्जावब्ला बेफोरबायदिनो माइरं जावनाय, माइ सालिनाय, बेफोरबायदिनो नुयो लोगोफोर। आङो खोस्लि ओंख्रि हारि एरनाय, संनाय बेफोरबायदि नुयोमोन। माने नोंसोरबो नुनो हागौ लोगोफोर। ओमफ्राय नोंनि आहार लेफ्ट साइडनिया देरसिन जानो हागौ लोगोफोर राइट साइडनिफ्राय। जेब्ला नोंनि गथ' हिन्जावसा गोरबोआव थागोन, होमब्ला समाव नोंनि आहारा फारसे गिदिर, फारसे फिसा जायो लोगोफोर। आरो बेजों लोगोसे नोंनि अजनफ्राबो, बे मोखांनि अजन, बे उदैनि अजनफ्राबो बारा जायो लोगोफोर। नोङो सामब्राम गुफुर हारिफोरखौ जायोबाबो नोङो मोनामनायखौ आन्दाज मोननाय नङा लोगोफोर। ओमफ्राय नोङो जेब्लायबो आगदाथिं उन्दुनो मोजां मोनगोन। ओमफ्राय नोङो हासुयोब्ला हासुदैखौबो ओरैबायदि मालाबा समावहाय पेल येल्ल' एसे रोमोस्लेव स्लेव नुनो मोनगोन आरो फिसा हिन्जावनिब्ला लोगोफोर। दानिया आङो फिसा हौवानि बारियाव बुंनोसै। फिसा हौवा जुदि नोङो गोरबोआव थायोब्ला नोङो बांसिन मालाबाबो गोबानाय नङा लोगोफोर। गोबानो ओंखारनाय, खर' गिदिंनाय बेफोरो खम जायो। ओमफ्राय नों बिराद गोखै जानो मोजां मोनगोन लोगोफोर। दिनै फिसा हौवा जुदि नोङो गोरबोआव थायोब्ला नोङो गोखै जानो बिराद मोजां मोनगोन। आरो नोङो आगखिथिंहाय उन्दुनो गोसो जागोन। आरो नोंनि खानायफ्रा मोजां जागोन, बिराद साइनिं जागोन, मोखांफ्रा स्लेम स्लेम जागोन लोगोफोर। आरो बिराद जानो हागोन, माने गोबानाय हारि गैला नालाय। ओमफ्राय जुदि नोङो फिसा हिन्जावनिब्ला नोङो गेस्ट्रिकफ्राबो बारा जाबाय थागोन, गेस जाबाय थागोन, बेफोरबायदि जायो फिसा हिन्जावनिब्ला। नाथाय फिसा हौवानिब्ला नोङो गेसफ्राबो खम जागोन। दा सिथाबजेननायनिफ्राय नोङो बिराद एसे हेल्दि जागोन आरो बिमाफ्रा। बांद्राय दुरबल जानाय नङा फार्स्ट सिथाबजेननायावनो लोगोफोर। आरो बेजों लोगोसे नोङो बायदिसिना सिमां नुनो हागौ। बेफोरबायदिनो माबा हालेवनो थांनाय एबा गारि सालायनाय, बाइक सालायनाय, साइकेल सालायनाय बेफोरबायदिबो नुयो लोगोफोर। बिमाफ्रा गोबाबखौबो जानो मोजां मोनो लोगोफोर। आरो हार्ट बिटआ 140 बिट्सनि खम जायो पार मिनिट। ओमफ्राय बिमानि आहारा वान साइडजोंहाय देरसिन जायो, राइट साइडजों एसे देरसिन जायो। ओमफ्राय लेफ्ट साइडनिया एसे फिसासिन जायो। ओमफ्राय आखाइ, आथिं
मालाबा समावहाय एसे गुसु गुसु जायो लोगोफोर ससे ससेनो। ओमफ्राय उदैया बिराद गिदिर जागोन लोगोफोर। बे उदै गिदिर थख'सेया टुइन्सनि बायदि नुलायगोन। ओमफ्राय बिमानि खानायफ्रा बिराद फास्ट गोलाव जागोन आरो लोगोफोर, बिराद शाइनिं जागोन। बेफोरबायदि जायो लोगोफोर फिसा हौवा उदै सिङाव दङब्ला। ओमफ्राय बे उदैनि जे लाइन थायो, उदैनि गाहायावहाय लिनिया नायग्रा होननाय, बियो सिदा थानांगौआ एसे खेंख्रा थायो लोगोफोर। बे लाइना दे सिदा थानांगौ गोसोम लाइना, बियो एसे खेंख्रा खेंख्रि जायो। होमबानो जोङो लोगोफोर फाइनालि आं मोनसे खोथा बुंनो सानो, बे साइन्टिफिकेलि दिनैसिमबो प्रुफ नङा, माने सोरनिबा बुंनाय एबा सोरनिबा आन्दाज मोननायजों बुंनाय बाथ्रासो बियो। थेवबाबो गोबां मानसिनियानो बेफोरबायदि जायैखाय आं दिनै खोन्थानानै होबाय। दिनै भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लोगोफोर लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर। सापर्ट खालामदो। हामबायसै।